मालिका इयो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबावबाय इन्ट्रास्ट जायाबाबो जोबजासिम नायलांलायदो बोरै नुयो नायलांबाय था लोगोफोर नैलाय औ बेदरा आग्लायलायदो गुसु बेदर आग्लायनाय दोङो मा गाबबाय थादो माखौ गाबबाय थादोलै बार' ओइ मा नागिरबाय थादों नोङो हा मा ओंख्रिलै दिनै ओमफ्राय होमबा आं दोनखानांला मा बुस्थु हा थाइसेखौ सोदो बिबार आरो बिबार बारनाया जोला बिबार बारालासिनो थायनायासो जो नै फिथाइ जाबाय एसे खस्थ' जाया उनाव मानलाजोबनानै जारसिनो नोंसा बिमाया माला फैगोन हा नोंसा बिमाया मेथाइ लाबोना लाबानो हा लाबगोन फै खिथाना फै आंखौ फोजाना दे दसे उन्दुनि आं खोनादो ओइ ओंखाम जाखांबाय माने फुङाव जानायखौ जानाय उनाव आथिंबो सुलायनांगौ दिनै फुनाबा मालाय इथो होबाय आं मासे गरमलै आयौ बिराद गरम आं बुंनोसै दे बन्थि आंखौ फोजानांला दायो माया मेथाइ लाबोबा फोजा गायलायनोसै मा गायलायनोसै ओइ खान्थाल गायबायानो देनां गोदोर जाबा फाननानै जानांगौ मोनजागोन नों मोनजाया आरो मोनजायाबो जालायोना बोरायबायना आं नै लोगोफोर बेफोराव गायखन होदो बेयाव गय दंमोन आरो सिगां थैजोब्बाय नै बिफाफोर गायदो आरो आं खैदाल आङो 13 ओइयाव 14 दालानो गायबोबाय आङो मिथिबाय देनां नोंसोरनो मोनजाबाय थागोन फानै फानै लांफैनाय लोगो दसे मायाबा मेंसोबाय मेंलाया इमान खैदाल गायखो दे हौवा हिन्जाव गायनाय गया बिराद माबा फिथाइया बिराद अफार फैयो आं सावनो हायालै हागोन दे गिबियाव जाफ्ला दासो मोजां दे दिनाव 12 दाल 10 दाल 7 दाल ओरै गायबायदों लोगोफोर माने थैनायाव ओइ नैफोरो सब थैनायाव गायखन होदो आरो ओइफोरखो माने गया बोरायबायबो बोरायनानै बुहुद थैलांबाय ओंखायनो थैनायाव गायखनबाय थादो जि हायो फांसे फांनै फांसे फांनै ओइ खोजि माबा हामोनलै लिसुआव बिराद नेंदो सोंबार नों दहायनो थाफानाय बारा गायबावनो हागौमोन हा गय फुलिखौ बेयावनो जावबायखाना लादो
बेनिफ्रायनो जावफु गायबाय थादों आरायनो न'आवनो जाबोखाना लादोंमोन गय फुलिखौ गोलोमखाबायबो दुगैनोसै आं गामसा लाबोफादो थांलायनोसै बेलासिनि सकआवनो हेर' ओंखाम जायाखैलै तारमाने सानाव दिनै ओंखाम जायाखै माने कल गैयामोन ओंख्रि गोजा हा अ ओंखायनो मम'खौनो जाना होबाय गोथाव जादों मम'आ हरबो आरो जागोन र' आं सकआव ओंखाम उखैना मम' जाना फैबाय हा मा माथो जादों माया बोरमाया गना खारदोंमोन ओइखि दरगा खुनानै आंसो लाना फैदो मोनगाबायमोन अ गोदान लाबोनाय बोरमा दरगदो लाबोदो गलांदो बेलेग बोरमा माखा फैदोंमोन आं थांसै थांना था है नोंखौ नेबाय थानायालां फै थांबा मोनाबिलिनि थाबायनो थांलायनोसै इनो फैनानै बस फैनो खोमा दानि माबाखौ जों गामिनि हाइस गिदिर न' आरोना हाइस गिदिर न'खौ खिथिनो फैदो मालिकआ इयो मानसिया बेसे गोजौ नङा गायबाबो न'खौ गोजौ नुदों माने मानसिया गायबाबो न'खौ गोजौ गोदोर नुखादों आरो ओइनो मालाय हाबैनोबो हाला गेटबो मारिखानाय नुवाबो ओइनो मालाय मोजां गोथार न' जोंहालाय माला लुगोनलै बारु थैबाबो थानो मोननाय नङा दे खुसिया दे ओइ मालिकआ इखि खालामो हाबखोमालांबाय इखि ओइनो मालाय गाखोनायनो आदै गाखोनायनो होगोन दा गाखोनायनि र' न'आव गोलैगोन दै खोमसि बिल्डिं बानायबाय थादो जा बिबथैनि न' हा गोजौनिफ्राय बिराद साफा नुयो बेलेग नुखायोना गायफोरखि गोलैजानो गिखांखौ मोनलायलाङोलै निजा बिल्डिंबो गैया नालाय मालायनि बिल्डिंफोराव लुबाय आं सौ खालामफैबाय आरो एकदम गयफोरखौ साफा नुखायो बिलाइ गोथां गोथां निजि गाहैयो उन्दै मानसिखौ निजि लिरना लानानै मालायनि बिल्डिंआव गाखोखादो न'नि नालाय गाखोफैबाय थासिगोन निजिथ' आखायानो लुनो माने नेक्स्ट गोनांखौ बानायनो हाया खोमा लोगोफोर लुनो न' नायनो फायफ्लानानै साबो मोनलोंबाय मा আমি যে যাচ্ছি बिदिनो आरो फैगोन सागां खानानै न' नायनो फैनाया बोरैबाबा सागां खानानै फैनाय बेसो जायोदि बे थाब फुदुंना होआना बेखायनो फैनाय जाबाय आरो गया मोनदांला दे सागां फैनाय जाबाय न' नायफ्लायनो फैनानै ओइ बेदर गांलायनो उननै मा लाजि न' बेदर जानायाव लाजिबाय होमबा एक्सर
देखसननाय एख' गैया सानजौफुआव जानो हायाखै थार' माथो जाखो नोंलाय मवाथ' साइकेल सलायगारदों मवा गारि सलायगारदों मवाजों गारि सलायगारदों दे हरनायसं मा कनजुस मानसि नोङो गैया गैया आं दाउजो लाया जाफैसै होनदोना इमान कनजुस थायो मानसिया 100 थाखा हरनाया नों बेदर बायं लायनो दे हर दा हरगोन ना हरा खनसे बुं थाव थावाबो थावखौ नों लाबो हर आं बेदरखौ 50 थाखा हर 50 थाखा होदेरना लाबोसिगोन हर नैलाय गैया थावनाय दारो थुखुदा गैया मन्दिरनि गैया आदर मिरायफोर दावनि फुटनसा है जायालां ओंखामबो जाया दिनैबो